Hi everyone खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं मालाखौ गानथ'ला Good morning everyone बयनिसिमबो लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहाय आङो आयु आखाया मारैबा मावजोबदोंसो दिनै मर्निंआवनो आङो फुरा देलायखांजोब्बाय आरो ओमफ्राय आंना दिनैहाय प्रग्राम दं आरो बेनि थाखायनो फुङावनो दिनैहाय दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय सब देलायजोब्बाय ओमफ्राय गानखांजोब्बाय मेकआप सेकआप लाखांजोब्बाय ओमफ्राय दा आङो थांनो रेडि जाबाय स' नोंथांमोनहा दिनै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय आयु जि गरम ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर आंनि मोसानायखौ नुगोन ना गुरनाय मोसानाय ओमफ्राय माबायदि जागोन मिथिला आरो मेथाइआबो बहुद गोलावखा आरो ओमफ्राय नायसै जाया फार्स्ट टाइम ना गुरनाय मोसानायखौ मोसानोसै आरो दिनैहाय मोसाजेननोसै कलेजावहाय जोंना दिनै ससियेल फ्रेशमेन डे दङ आरो बेनि थाखायनो दाख्लैनिफ्रायनो फुरा प्रेक्टिस सोलिबाय थादोंमोन ओमफ्राय नै दिनैहाय फाइनाल मोसासिगोन आरो दिनै ओमफ्राय दा आं सब देलायखांजोब्बाय आर'नाइ सार'नाइ लाखांजोब्बाय आङो जोंना दिनैनि मोसानायनि ड्रेसआ बेबायदि जागोन आरो दख'ना बिदन ओमफ्राय ग्रिन ब्लाउस ओमफ्राय ग्रेन आर'नाइ ओमफ्राय स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो आंनि मोसानायखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो बहुद बिराद भिडिअ लाबोनो साननानै दंमोन आरो ओमफ्राय आङो बिराद प्रेक्टिसाव थांनानै मोनाबोगासिनो दङ दासान्दि ओंखायनो दाख्लैनिफ्रायनो बिदिनो मोनाजासे जाबाय थानायखायनो भिडिअसफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायाखै स' फाइनालि दिनैहाय आंनि मोसानायखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो नाजानोसै आरो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे सानबो दानजोब्बाय नै लोगोफोर आङो दा थांनो रेडि जाबाय आरो आङो दा थांनोसै नै दख'ना गानखांबाय ओमफ्राय आर'नाइबो लाबाय ओमफ्राय नै बेगबो लाबाय ओमफ्राय दा आं बेवहाय माबे बेगखौ लायामोन आङो ओमफ्राय मोसानायावहाय लांनांगौ जानानै फैयो मानो होनोब्ला बेवहाय लिपस्टिक बायदिसिना माखासे मेकआपफोर लांनांगौ जायो ओमफ्राय उनावहाय मोसानानै गोलोमोबा एसे नायफिननांगोन ना गावनि महरखौ माबायदि बबेबा खारबाय नामा बेफोरखौ एसे फुनफिननानै लानांगौ जायोना बेनि थाखायनो आं बेखौ लाबाय आरो बेयाव सोनानै लादों आरो माखासे बायदिसिना आंनि देलायग्राफोर आरो ओमफ्राय बिदिनोसै आरो जान्जियाव खानो मोनसे ग्रिन आर'नाइ लाबोबायनो जान्जियाव खानांगौ नालाय मोसानायाव ओमफ्राय मोनसे खर'आव खागोन ओमफ्राय मोनसे जान्जियाव खागोन आरो ओमफ्राय जेखाइ लागोन ओमफ्राय बिनि मुखानि खबाइ लागोन आरो ओमफ्राय दिनैनि मोसानायाथ' बर'नि ट्रेडिसनेल मोनसे स्पेसियेलि ना गुरनाय होनजायो आरो ना गुरनाय मोसानाय आरो दिनैनि मोसानायाहाय ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो बहुद ओरैबायदि खस्थ' आरो लाइफआव आं मोसाफेराखैमोन ना गुरनाय मोसानायखौ आरो ओमफ्रायहाय जोबोद लाखि दिनैहाय फार्स्ट टाइम आं बेखौ मोसानो मोन्दों आरो बहुद हार्ड वर्कबो खालामनांबाय आरो बहुद खस्थ'बो ओमफ्राय खस्थ'जोंसो रोंखायो नालाय स्टेप्सफ्रानो ओरैबायदि मा होननांगौथाय जायफोर मोसानो रोंथारै लाइफआव खनसेबो मोसाफेरथारैफोरनि थाखाय बहुद गोरा होननानै बुंजायो आरो एक्सुवेलि जोङो सिगां समावहाय जेनेबा दाउस्रि देलाय बागुरुम्बा बिदिखौथ' जोङो मोसाबायानो थाखायो ओमफ्राय नैबे जों दिनै मोसागोन ना गुरनाया बेखौसो जोङो मोसाफेरनाय जायाखैमोन आरो स' फाइनालि दिनैहाय मोसानो मोनमारसिगोन आरो जोंनि कलेजावनो बेबो ओमफ्राय दिनैहाय मोसानोसै नायनोसै जोंना मर्निंआवनो 9टायावनो जागोन आरो 8:30 फ्लेग हस्टिं दङ ओमफ्राय बेनि उनावहाय अडिट'रियामावहाय 9टायावनो अपेनिं जागोन आरो जोंना अपेनिंआवहाय जोङो फार्स्ट डान्सखौ जोङो ना गुरनाय मोसागोन आरो बेनि उनावहाय जोंनि उनाव दङ नेपालिनि उनावहाय एसामिस ओमफ्राय एसामिसनि उनावहाय बेंगलि ओमफ्राय बेंगलिनि उनावहाय सानथालि दं आरो जोंनानो फार्स्ट अपेनिं जागोन आरो बर' जोंनि ट्रेडिसनेल डान्स जेनाखि ना गुरनाय मोसानाय आरो ओमफ्राय स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासिम नायलां
बाखि भिडिअसफोरखौ कलेजाव नुसिगोन नोंथांमोनहा ओमफ्राय दा जा बुंनांगौ आं बुंखाजोब्बाय ओमफ्राय आंना एसे माने फेक जाद्रायो रायज्लायनाया एक्चुवेलि माने रायज्लायबाबो जामाखै एसे माबा खिथाबावनांगौ दां बेबायदि सानबाय थायो आरो आं गोसोआव बेनि थाखायनो आं एसे फेक रायज्लायो लोगोफोर नोंथांमोनहा प्लिज गाज्रि मोननो नाङा दा सफैबाय कलेजाव ओमफ्राय नै बेबायदि सेल्फि प्लेस खालामदों आरो ओमफ्राय बाव माखासे फट'सफोर खेबजाखांबाय जोङो ओमफ्राय नै जोंना ना गुरनाय मोसाखावरि लोगो बिथांमोनहा बिराद माखौबा लाजिसोबाय आरो ओमफ्राय नै आं बुहुदसो लोगोफोर आं बुहुद